हाय फ्रेंड्स, नोंथांमोना थाम्बनेइलाव मा होबाय बेखौ नुबाय जानो हागौ जे नोंथांमोननि नेक्स्ट एग्जामनि थाखाय प्रिपारेशननि मोनसे गोदान भिडिअ बानायनानै होनाय जादों जेराव नोंथांमोना रिजनिं पार्टखौ नुनो मोननाय जागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना दानो भिडिअखौ लाइक खालामना हो। दासो गोदान चेनेलाव फैदोंबा नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। दिनैहाय रिजनिंनि पार्टनि मोनसे एनालजि पार्टखौ नोंथांमोननि सिगाङाव बाहाय फोरमायनानै होनो आखायाव लानाय जादों। बिनि एनालजिया मा बिनि सोमोन्दै नोंथांमोना दा खोनासंनानै लाग्रोदो। एनालजिया जाहैबाय नोंथांनि जायखिजाया पार्टनिफ्रायनो फैनो हागौ, बाव जानो हागौ एरिथमेटिक, बेनिफ्राय नोंथांमोननि जिके, साइन्स बायदिसिना पार्टनिफ्राय गासैबो नोंथांमोननिया बाहाय एनालजियाव ग्रुप जानानै फैजोबो। दा बेखौ सिमिलार, डिसिमिलार, ओमफ्राय नोंथांमोननि सेनोनाइम्स, एन्टोनाइम्स बायदिसिनानि सोमोन्दै गासैबो फैजोबो। दा मोनसे एग्जाम्पलखौ नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय जेरैहाय नुनो मोनदों एग्जाम्पलाव इनकाम इज रिलेटेड टू प्रफिट इन द सेम वे एक्सपेन्डिचार इज रिलेटेड टू व्हिच वन। होनबा इनकामा प्रफिटजों सोमोन्दो जायोब्ला एक्सपेन्डिचारा माजों सोमोन्दो जागोन बिनि सोमोन्दै नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन। नाथाय बाहाय एन्सारखौ आं होनाय नङा। बे कुइसननि एन्सारखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहर। लास्टआव खिन्थानानै हरनाय जागोन कमेन्ट्सआव। नोंथांमोना बेखौ कमेन्ट्सआव फोरमायहरब्लानो जाबाय। दा बिनिफ्राय भिडिअखौ आवगायलांनायनि सिगां मोननैसो बाथ्रा बाहाय नोंथांमोननि सिगाङाव बुंनो आखायाव लानाय जादों जे आंनि जानाखि साबस्क्राइबार नोंथांमोनहा जेसेबांनाखि बियो एग्जामनि जानाखि कुइसन्सफोर बियो जानाखि नट्सफोर बिहरो बिनि सोमोन्दै आं भिडिअ हगारबाय थायो। नाथाय भिउवार्सफोरा जोबोद खम जानानै फैयो, 1K 2Kल' जानानै फैयो। दा बेयाव जोंबायदि इउटिउबारा जेबो प्रफिट जानानै फैया। दा बेनिखायनो नोंथांमोनहा जुदि रेगुलारलि भिडिअ मोनबाय थानो लुबैदोंब्ला नोंथांमोनहा 10K 20Kनि बिथिंखौ फल' खालामनांगोन। दा बिसिम थांनांगौ जायोब्ला नोंथांमोनहा मोनसेल' खामानि मावनांगौ जे नोंथांमोननि साफ्रोमबो जायफोरा नायदों नोंथांमोनहा हाजासे जायखिजाया बबेबा मोनसे वाट्सएप ग्रुप नङाबा फेसबुक ग्रुपआव मोनसेल' ग्रुपआव शेयार खालामहर। सासेया मोनसे खालामब्लानो जथेस्थ' जायो। दिनैनि बे भिडिअखौ खालामब्लानो जागोन, जाहाथे नोंथांमोना नेक्स्टआव नोंथांमोननि मोजांनि थाखाय माखासे कुइसन्सफोरखौ मोननाय जानो हागौ। दा बाहाय नोंथांमोना गोरोन्थि बुजिनो नाङा। इउटिउबार नोङो आंनि लाबनि थाखायसो बुंदों साननो हागौ। नाथाय नोंथांमोनानो साननानै नाय, लाब गैयाबा सोर मा मावनो। आं लाबनि थाखाय खामानि मावदों नंगौ, नाथाय आंथ' नोंथांमोननो फ्रियैनो होगासिनो दङ। नोंथांमोना फ्रियावनो मोनगासिनो दं गासैखौबो। दा बेनिखायनो जेबो साननो नाङा। बेनिखायनो बुंदों मोनसेल' ग्रुपआव सासेया मोनसेल' ग्रुपआव शेयार खालामबानो जाबाय, फेसबुकआनो जा वाट्सएपआनो जा। अब्ला दानिया जोङो दावगालांनोसै सिगां नेक्स्ट कुइसन्सफोरा माबायदि जानो हागौ। दा बाहाय नोंथांमोननो बाहाय फोरमायनो लानाय जादों जे एग्जाम्पल थांखांबाय, दहायनिया नोंथांमोननो बाहाय नुखांबाय। बिनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोनदों पार्ट्स अफ एनालजि। एनालजिनि बाहागोफोरा मा मा आरो बेयाव मा थाखोनि सोंनाय जायो बेखौ गासैबो डिटेल्सै मोननाय जागोन। नोंथांमोनहा बाहाय फार्स्टआव नुनो मोनदों एनालजिनि टुल एन्ड अबजेक्ट बेस, बायदिसिना बेसाद आरो बिसोरनि सोमोन्दोफोर, गुबुन गुबुन मुवा बेसादफोरजों मा सोमोन्दो जायो। जेरैहाय नुनो मोनदों पेन्सिला रिलेटेड थायो पेपारजों, इराजाराबो माबाजों थायो पेपारजोंनो। बेनिफ्राय जोङो सिजर्सआ क्लथजों सोमोन्दो थायो। दा बेबायदि गोबां बबे बेसादा बबे बेसादनि सायाव बाहायजायो बेनि सायाव कुइसन सोंनाय जायो। दा बेफोरखौ नोंथांमोना बुथुमनानै लाब्लानो जाबाय। दा बाहाय डिटेल्स होजोबनाय जानाय नङा। बिनिफ्राय नेक्स्टआव सोंनो हागौ सेनोनाइम्स बेस, गोरोबलायनाय सोदोब। बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों जेरैहाय बिग, लार्ज, गिदिरजों गिदिरानो, ओमफ्राय थिन, स्लिम, इनलेस, इटारनेल, ओमफ्राय नुनो मोनदों न'सन, आइडिया, बेफोरबायदि सोंनाय फैयो। दा बेफोरखौ नोंथांमोनहा नागिरनानै लाजोबनांगोन सेनोनाइम्स बेसनि जेसेबांनाखि कुइसन्सफोर दङ। बेनिफ्राय दङ वार्कार एन्ड टुल बेस, खामानि मावग्राजों मावजाग्रा बेसादजों। जेरै जाय राइटारा पेन बाहायो होनदों, लिरगिरिया कलम बाहायो, पेन्टारा ब्रास बाहायो, क्रिकेटारा बेट बाहायो। अब्ला गुबुन गुबुनफोरा मा बाहायगोन बेफोरनि सायाव नोंथांमोनहा नायनांगोन वार्कार एन्ड टुल्सनिफ्राय। बेनिफ्राय नाम्बार 4आव नुदों वार्कार एन्ड प्रडाक्ट बेस्ड, खामानि मावग्राया मा बेसाद दिहुनो, खामानि मावनायनि फिथाइया मा जायो बेयाव नोंथांमोनहा बेखौ नायनांगोन। जेरै बेट्समेन रान, जेरै जाय क्रिकेटाव बेट बुग्रा मानसिया रान खालामनानै होयो। बेनिफ्राय राइटारआ मा दिहुनो, बिजाब दिहुनो। पएटआ मा दिहुनो, खन्थाइगिरिया खन्थाइ दिहुनो, पएम दिहुनो। दा बेफोरखौ नोंथांमोनहा नागिरनानै दिहुननांगोन आरो सोमोन्दो खालामनायफोरखौ गासैखौबो नायनानै गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय नुनो मोनदों किउस एन्ड एफेक्ट, मा जाहोन जायोब्ला मा जाथाय जानो हागौ। जेरै शुट, किल, गावनाया बुथारगोन। दा बेखौ नायनांगोन। बाथ, फ्रेशनेस, दुगैयोब्ला गोथार जाखागोन, फ्रेश जाखागोन। दा बेफोरबायदि गासैबो कुइसन्सफोरखौ नोंथांमोना बेखौबो बुथुमनानै ला। बेनिफ्राय नुनो मोनदों अपोजिट रिलेसनशिप, उल्था सोमोन्दो थानाय। जेरै जाय पुवर, रिच, गरिबनिया मा जागोन माहाजोन, टल, सर्ट, बिग, स्मल, बेफोरबायदि बेनिखौबो गुबुन गुबुनखौ नोंथांमोना नायनानै लाजोब।
मोनफ्रोमनि पार्टनिखौबो मोनसे भिडिअआवनो हगारनाया जोबोद गोब्राब जानानै फैयो, जोबोद गोलाव जागोन भिडिअआ, बेनिखायनो बिदि एग्जाम्पल होनाय जादों। जेन्डार बेस बाहाय सोमोन्दो थानाय जानांगोन, मेन वमेन, बय गार्ल, बुल काउ बेफोरबायदि उल्था आथोन थानाय सोदोब। बेनिफ्राय नुदों क्लासिफिकेसन बेस। क्लासिफिकेसनसा जाहैबाय गुबुन गुबुन माखासे सोमोन्दो गोनांफोरनि जायो बेबो, जेरै काउआ माजों सोमोन्दो गोनां जुनारजों एनिमेल, अक्सिजेना मा बुस्थु गेसजों, वाटारा माजों सोमोन्दो दङ लिकुइड, बेफोरबादिबो गोबां सोंनाय फैगोन। बेनिफ्राय नुनो मोन्दों फांसन बेसआव जाहैबाय हाबाफोरनि बेलायाव खामानि मावनायनि सायाव सोनारनानै, जेरै जाय सिंगारा मा खालामो गान खनो, मेथाइ खनगोन, प्लेयारा मा खालामो गेलेयो, बेनिफ्राय जेनेरेला मा खालामगोन, बे जाय फौजिफोरनियाव थायो जेनेरेला मा खालामो कमान्ड्स होयो, बेफोरबायदि नोंथांमोननियाव बे सोंनाया फैगोन। बेनिफ्राय नुनो मोन्दों क्वान्टिटि एन्ड इउनिट, बाहागो जानायनि माखासे सानगुदिफोर, बेफोर जाहैबाय जेरै डिसटेन्सआव नुनो मोन्दों माइल, मास, किल'ग्राम, लेंथआव मा जागोन मिटार, लिकुइडआव मा जानो हागौ, अब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहर, आं खिन्थाला। बेनिफ्राय नुनो मोन्दों इउटिलिटि, बाहायनायनि सायाव, जेरै जाय पेन कलमजों मा खालामो राइटिं लिरो, फुड आदारखौ मा खालामो जायो इटिं, बेड बिसिनायाव मा खालामो स्लिपिं उन्दुनाय, बेफोरबायदि सोमोन्दो गोनां नोंथांमोना बाहायजानायखौ नायनांगोन। नेक्स्टआव नुनो मोन्दों सिम्बलिक एन्ड रिलेसनशिप, जायखौ नेरसोन होननानै बुंनाय जायो। जों जेरै गुबुन गुबुन दिन्थि नेरसोनफोरनि बेलायाव जोङो बेखौ नांथारगौ, बेखौथ' फैखायोखा, जेरै जाय वाइटआ मा नेरसोन दिन्थियो, पेस गोजोननि दिन्थियो, रेडआ मा दिन्थियो, जेनेबा डेन्जार दिन्थियो, रेड क्रस माने गोजाजों ओरै दाजाब थायोब्ला मा दिन्थियो होनदों हस्पिटाल। दा बेफोरबायदिखौ जोङो मिथिनानै लानो नांगोन बबेया बबेजों सोमोन्दो दङ। बेनिफ्राय नुनो मोन्दों एडाल्ट एन्ड यं, जे जोंनि गुबुन गुबुन जिउआरिफोरखौ गेदेर समाव आलादा होनो, उन्दैयाव आलादा नाम होनो, दा बेफोरनि सायाव नोंथांमोना बाहाय नायनो नांगोन। बेबायदिबो फैयो, जेरै जाय नुनो मोन्दों काउखौ मा होननानै बुङो, मोसौ गायखौ गिदिर देरोबा गाय, नाथाय फिसायाव जेरै बर'आव दामब्रि होनो, इंराजियावबो बिदिनो केल्फ होनना बुङो, केल्फ। बेनिफ्राय केल्फखौ गोसोआव लानांगोन, जेरै मानसिखौ मा होनो हुमेन, बेनिफ्राय उन्दै समाव चाइल्ड होननानै बुंगोन, जेरै सैमाखौ डग होनगोन, नाथाय उन्दै समाव बेखौ पाप्पि, बेबादि गुबुन गोबांखौ नोंथांमोना नागिरनानै लानांगोन। बेनिफ्राय इन्सट्रुमेन्टस एन्ड मेजारमेन्टस, गुबुन गुबुन आगजुजों बेनि जखा सुनायाव बाहायजानाय, जेरै जाय हाइड्र'मिटारखौ मायाव बाहायो, हिउमिडिटि। बेनिफ्राय नुनो मोन्दों बेर'मिटार, प्रेसार, थार्म'मिटार, टेम्पारेचार, दा बेफोरबायदिया गोबां दङ। जेरै नोंथांमोना नांगौब्ला गुबुन गुबुन बेफोरखौ कमेन्ट्सआव फोरमायहरोब्ला भिडिअ मोननाय जागोन, बेफोरनि सोमोन्दै डिटेल्सै नोंथांमोनहा जुदि गोनांथि जायोबा रिकुवेस्ट खालामहरबानो जाबाय। बेनिफ्राय स्टेट आरो केपिटेल, बेथ' फैखायो, स्टेट आरो केपिटेल, बे जिके पार्ट, जेरै जाय नुनो मोन्दों आसामनिया दिसपुर जायोब्ला वेस्ट बेंगलनिया मा जागोन केलकाता, मेघालयानिया मा जागोन शिलं। बेनिफ्राय अल इन्डियायाव जेसेबां दङ बेखौ नायजोबनायजों लोगोसे नोंथांमोनहा स्टेट आरो केपिटेलाव पार्ट दंबावो, जेरै जाय कान्ट्रि आरो बिसोरनि केपिटेल जानो हागौ, जेरै जाय इन्डिया, निउ दिल्ली, बेफोरखौबो नायनांगोन। दा बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा भिडिअ हगारखांखाबाय, डिसक्रिपसनाव हाबनानै नायबानो जाबाय, लिंक दङ। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनबावगोन इन्डिभिजुवेल एन्ड उइलिं, गाव गावनि गुबुन गुबुन जिउआरिफोरनि थानाय जायगाफोरनि मुं, जेरै जाय मा होनदों हर्स, गराय दोनग्रा न', गराय थाग्रा न'खौ मा होनो बुङो स्टेबल, जेरै बेरे थाग्राखौ मा होनो एपियारि, डगआ बबेयाव थायो केनेल, मानसिया बबेयाव थायो हुमेनजों मा जागोन हाउस, बेफोरखौथ' नांथारगौ, बेबो फैयो। बेनिफ्राय नोंथांमोना बेफोरनि गुबुन गुबुनखौ नागिरनानै ला। वार्कार एन्ड वार्किं प्लेस, खामानि मावग्रा आरो खामानि मावग्रा जायगाजों सोमोन्दो थानाय, जेरै जाय डक्टरा बबेयाव खामानि मावो होनदों हस्पिटाल, क्लार्कआ बबेयाव खामानि मावो होनदों अफिस, कुक ओंखाम संग्राया बबेयाव सङो किटचेन, बेनिफ्राय टिचारा बबेयाव खामानि मावो स्कुल। दा बेबो सोमोन्दो गोनां, बेबायदि गुबुन गुबुनखौ नोंथांमोना बुथुमनानै ला। अब्ला नोंथांमोननि बेलायाव दिनै गासै जेसेबां होखो बिनिफ्राय आरो गोबां दंबावो जायखौ दिनै भिडिअआव सोजोबनो हानाय जायाखिसै। दा अब्ला जाखिनि होदों बेनिफ्रायथ' कमन गोग्लैगोन मोनफ्रोमबो एग्जामाव, जायफोर एग्जाम होयो नोंथांमोना मिथिखागौखा, बेबायदि कुइसना रिजनिं पार्टआव मोनसे नङा मोनसे फैखायोखा। दा बेनिखायनो बेफोरखौ नोंथांमोना नायनानै हो। नोंथांनि थाखाय जानो हागौ भिडिअआ मोजां जाबाय, लाइक खालाम, आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथाङा साबस्क्राइब खालाम, नटिफिकेसन बेल फैगोन, बेल थुनानै हो। आरो लास्टआव नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव हाबनानै खनसे बेरायलां, डिसक्रिपसनाव हाबनानै नोंथांमोनहा गुबुन गुबुन भिडिअफोर नुगोन, बेखौ खनसेब्लाबो मोनसेबाबो नायब्ला नोंथाङा माबा मोनसे मोननो हागोन। दिनैनि थाखाय एसेनोसै।